हाबानि भिडिअ फोरमायलांबायबा आं फोरमायनोसै आरोना फोरमायनाय जायाखैमोन नालाय डाइरेक्ट भिडिअ आंनिसिम सफैनायखाय दाख्लैनो सफैदोंमोन ओमफ्राय आङो बोरैबा बावनानै थादों आरोना आं बानायनो मोनि भिडिअखौ आं बोरैबा बावफ्लांदों आरोना नङाबा आं एसे आपल'ड होनानै दोनसै चेनेलावहाय गोसोखांथि हिसाबै थाथोंसै होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय ओंखायनो दिनै एसे होबाय आङो माने बे हाबाया जाहैबाय मा टंलानि आरो सिनाफोर आंनि बिबोनांमोननि माने बिबोनांनि बिजावजालि बेवाइनि फिसा जाहैबाय आरोना बियादै जाहैबाय बिस्रा हाबामोन ओमफ्राय आंखौबो लिंहरदोंमोन टंलायाव थांनांगौबो साधारन नङा गथ' गथाय लानानै ओमफ्राय दाख्लै 25 तारिखआवनोमोन आरो हाबाया ओमफ्राय अब्लाथ' गामियावबो दङमोन थेवबाबो आं थांनोबो सानदोंमोन ओमफ्राय एसे सावथाल दावराव जादोंमोन बे समावहाय नेट बन्द जालायनायनि एसे उनावमोन आरोना ओमफ्राय थांनाय जायासै आरो सोनाफोरना बेसा लिंहरनानै बिराद मोजां लिंहरदोंमोन हिनजाव गोदाननि बिमाखौबो जिल्लानि बिबोनांमोनाव थाङो ओरैनोथ' थांनाय जायाखै नालाय माबा मोनसे जायोबासो थाङो नालाय जेनेबा गथ'फोरनि खानाय हानाय माबा मोनसे बा मालाबा ओरैनो माने खम थांनाय जायोना बेफोरबायदियाव ग्रोब हमहैनाय जायो थांनाय जायो बे समाव थांबाथाय ओमफ्राय लोगो मोनहैयोमोन आरोना आङो ओमफ्राय थांजानो लुगैदोंमोन माथो खालामनो मायाबो थांनो हायासै आंबो थांनो हायासै आरो बिथाङाबो बे समाव सफैयाखैमोन आं होनबायबायदोंमोनबो नों फैफिननोबा फैफिननो माबा बिसिनि हाबाखौ ग्रोब हमफैनोबा हमफैदो होनदोंमोन ओमफ्राय बे समाव मोनाखिसैना बिनि उनावसो मोनबाय आरो बे गामिनि फंबायनि हाबाखौ मोनजाफैनाय आरोना थ' बे हाबाखौ आं मोनजाहैयासै सोनाफोर गोजाननिफ्रायनो प्लेनिं खालामनानै थांगोन बेबायदि आरोना ओमफ्राय माथो खालामनो उफाय गैला थांनाय जायासै आरो थ' बेनोमोन हिनजाव गोदानखौबो आङो खाथियाव नुखोना नुदामोनथाय आं बेखौ बारा गोसोआव गैबावलासो आरोना मालाबा माबाफोर खर्म जानाय नुदोंबो जानो हागौ थांबाय थाबा बिदिनोहाय आरो टंलायाव थांनांगौबो साधारन नङा खाथि नङाना बेफोरबो थांबाथाय फैफिननो हाया थांबा थांनानै एकदम मेंग्लिहैलायनाय आरोना ओमफ्राय एकला जिबनबाथ' जेबो नङामोन गथ'फोरखौ लानो दिगदार जायोना थ' थांनाय जायासै सोनाफोर बेखौनो ओमफ्राय आं शेयार खालामबाय आरोना सोरनि हाबा नांला बंसा होलाबायखो सानगोन ना नोंथांमोनाहाय ओमफ्राय आं थांनो होनबाथ' गोलावै शुट खालामनानै सोनानै दोनगौमोन जायनाया ओमफ्राय आं थांनो मोनासै नालाय बे भिडिअ बिबोनांनिफ्राय सौफैबाय आरोना ओंखायनो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय ब्लगथ' नंलामोन हाबानि जाहैबाय ओमफ्राय आं नोंथांमोननो फोरमायबाय आरोना ओमफ्राय बिमाजों बिफानि फट'गा मालाय दं आरोना दाबो थ' ओमफ्राय र' 1 मिनिट बिबोनांनि गामिखौबो आं मोनथिबावाहाय मा होनना बुङो ओमफ्राय माने आं जेब्ला थाङो बिसोर टाउनावसो थानाय जायो नालाय ओमफ्राय गामियाव थांनानै आंहा बिदि टाइमानो मोनहैस्लाबा आरोना माया थाङो जेला माया थाङो आलासि जानो अब्ला माखौ गामियाव बेरायनो लाङो ओमफ्राय आं थांनाय समाव बोरैबा बेस्थ' जायो आरोना ओमफ्राय आं गामियाव थांफेरनाय जायाखै बिसोरनि गामियावहाय ओमफ्राय दा हाबायाव थांबा थांनो मोनसिगौमोन आरोना थांनाय जायासै नालाय गैला माने आंहा थांबाथाय बे टाउनसिमाव टाउननि न'सिमाव थांनाय जायो आरोना ओमफ्राय गावसोरनोखौनो माने खर्म जाबा लोगो मोनखायो नालाय लोगो मोनलायलायखायो ओमफ्य आं थांनाय जाफेराखैमोन आरो ओमफ्राय प्लेनिं बानायबायमोन हाबायाव एसे गोगोम थांनोसै होननानै जायासै आरो सोनाफोरना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय